खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआर ओनसोलनि गोबां ना फिसिनानै जाग्रा थामहिनबा ना फालांगि खालामग्रा बिथांमोननि थाखाय बे समाव गोजोनथाव खौराङा बेनो जे गासै बिटिआर ओनसोलनि बिटिआर हालामनि 500 ना फिसिग्रा बिथांमोननो बे समाव सोरखारा 1 लाख रां खरै होनो थाखाय बे समाव बिथांखि लादों। नंगौ, बे समाव नोंथांमोना थारखौनो खोनादों। जाय बिथांमोना बिटिआर ओनसोलनि थागिबि बे थागिबि बिथांमोना ना फिसियो बा ना फिसिनानै जिउ खाङो, जा बिथांमोननि थाखाय सोरखारा गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जाय बिथांमोना ना फिसियो बे ना फिसिग्रा बिटिआर ओनसोलनि गासै 500 मुलाम्फागिरि बिथांमोननो बे समाव ना बिफाननिफ्राय बिथांमोननो बे समाव 1 लाख खरै रां होनो थाखाय बिथांखि लादों बिटिआर सोरखारा। थारैनो बेखौ मख'नांगोन जे बिटिआर ओनसोलनि जे ना फिसिनाय बिथांमोनखौ जौगाखांहोनो थाखाय, बिथांमोनखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिटिआर सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि होननानै बुंनांगोन। गोबां ना फिसिग्रा बिथांमोना बे समाव 500निबो गोजौआव 500 मुलाम्फागिरिफोरनो बे समाव ना बिफाननिफ्राय 1 लाख रां होगोन होननानै बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ। बे समाव बिथाङा फोरमायथिदों, खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों, इनिशिएटिभ प्रग्रेसिभ फिश फार्मार्स बिथांमोननो बे समाव 1 लाख रां होगोन होनना बुंदों। गासै 500 मुलाम्फागिरिफोरनो बे समाव ना बिफाननिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बे समाव बिटिआर ओनसोलनि ना फिसिग्रा बिथांमोना गोबां बिथांमोना ना फिसिनायनि थाखाय बे बाराव गोसो होदों। रायजो राजाफोरा ना फिसिनायखौ बा बिटिआर ओनसोलनि ना फिसिनायाव गोबां सुबुंफोरानो बे समाव नांथाबनानै दं आरो बिथांमोना बिगियानारि आदबजों माबायदि नाखौ फिसियो बेनि सायाव मावबादा आरो बेनि अनगायैबो ना फिसिनानै जिउ खांग्रा बिथांमोननो थाखाय बे समाव बिटिआर सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। इनिशिएटिभ प्रग्रेसिभ फिश फार्मार्स बिथांमोननो थामहिनबा 500 मुलाम्फागिरिफोरनो बे समाव 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ। बे समाव बिथाङा आरोबाव मा बुंथिदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होनि। আজি আমাৰ ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্টত নেশ্যনেল ফিছ ফাৰ্মাৰ্ছ ডে 10 জুলাই ইয়াত আমি বিটিআৰ চৰকাৰে আজি আমাৰ মুছলপুৰত এইখন ইয়াত উদযাপন কৰিছে। আমি সকলোৱে জানো যে আমাৰ এই কৰাৰ ৰাস্তাটো অলৰেডি লৈছে আৰু ইয়াৰে স্বৰূপে এইবাৰ আমি নতুন কৰি বিটিআৰ চৰকাৰে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেখেতৰ ডাঙৰ এটা ইনিচিয়েটিভ আৰু আমাৰ যি ইনিচিয়েটিভ প্ৰগ্ৰেছিভ ফিছ ফাৰ্মাৰ্ছ তেখেতসকলৰ কাৰণে 1 লাখ টকাকৈ এজন ফাৰ্মাৰ্ছক 500জন ফাৰ্মাৰ্ছক এইবাৰ আমি দিবলৈ গৈ আছোঁ। বহুখিনি নতুন চিন্তা আছে। মুঠতে এই বিটিআৰ অঞ্চলটো নতুন এটা ৰূপ দিয়াৰ কাৰণে আমি সকলোৱে কাম কৰিছোঁ আৰু সকলো কাম আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ডেভেলপ কৰিছে। হয়, কিন্তু অন্ধ্ৰপ্ৰদেশৰ পৰা যিটো মাছ আহিছে বিটিআৰৰ পৰা বাহিৰত নিয়াৰ কাৰণে কি ব্যৱস্থা কৰিছে নেকি? নহয়, এতিয়া আমি আমাৰ ইয়াত মাছ উদযাপন কৰা এতিয়া আগৰ সময়ত একদম 20% মানেহে ইয়াত বিটিআৰ অঞ্চলত মাছ উদ্যোগ হৈছিলে। কিন্তু এতিয়া আমি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ অহাৰ পিছত 50%ৰো ওপৰত মানুহে এতিয়া মাছ পালন কৰাৰ এটা জাগৰণ এটা সৃষ্টি কৰিছে। গতিকে আস্তে আস্তেকৈ আমি দেখা পাইছোঁ অন্ধ্ৰৰ যিকেইটা মাছ এইটো আমাৰ ইয়াত নালাগাকৈ আমি আমাৰ মাছটো এভেইলেবল কৰিব পাৰিব, তাত আমি বেছি গুৰুত্ব দি আছোঁ। সেইটোৱে আমি অলপ আগতে আমাৰ চাইণ্টিষ্টসকলে ক'লে, ইয়াত আমাৰ কেভিকে চিফ চাইণ্টিষ্ট ডাঙৰীয়া আছে, তেখেতে বহুখিনি ইনষ্ট্ৰাকশ্যন দিছে যে আমি পথাৰৰ মাজতো খেতিৰ লগতে আৰু যে মাছ পালন কৰিব পাৰে তাত চাৰিওফালে বেৰা দি পেলাই ইয়াত যদি আমি সোনকালে ডাঙৰ হোৱা মাছ, তাত বহুত ধৰণৰ মাছ আছে, সেই মাছবিলাকক যাতে আমি প্ৰডাকশ্যন বেছি কৰিব পাৰে তাৰ কাৰণে তেখেতে আইডিয়া দিছে আৰু ফাৰ্মাৰ্ছসকলৰ বহুত এটা ইণ্টাৰেষ্ট জাগিছে। আৰু যাৰ কাৰণে আমাৰ যি এতিয়া ইনিচিয়েটিভ প্ৰগ্ৰেছিভ ফিছ ফাৰ্মাৰ্ছৰ যি 1 লাখ টকীয়াকৈ আমি 500জন মানুহক দিম, তেখেতসকলে সেই
টকাটো তাতে ব্যৱহাৰ কৰিব এই ধৰণৰ এটা মানে এটা চেন বনোৱা গৈছে এটা ডেভেলপ কৰাৰ কাৰণে এটা চিন্তাধাৰাৰে সেইখিনি কাম কৰা হৈছে मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन